जों आं 1 बोसोरखाय आं रिपर्ट खाया गोबां माने बर' रावनि रिपर्ट न' फैया भिडिअ खालामनाय न' फैया बुमानि न' फैया आं बर' सां ब्लगार दिन नागाजों थैनायखौ गोदो रां नागाजों रां जों खायफा आं गोसोआव फायनो नुयाखै दिनै बर' हराव आंनि हजों केमेरामेन दिनै बर' थांगौ थैरियो खामनि बागै आसो रुथुगै थै लाखिनायखौ रां नाखिनायखौ चुबालायो जों इनफ्लुएन्सार नायनो आबो बाक्सा ओमफ्राय इन्सिडेन्ट दं थांथे जोंगो सिनि बर' बाय बर' जों जेबो बाना गलाय मानि एबाथाय जों बर' आमहाय फुटेज कायसे जागा फुन दासो दंखे आनो रं क्लाब फायदि आं फायदाया जे पाब्लिक सेमिसा माना खाया आं बायानि किया खाना माहायका तामुना जोंले जे मानसि जों ब्लग जुवाय दंलायो इन्सिडेन्ट दं खांखबो जों सावते सिङाव बिनि बागै किसेया अमहाय सिनि तिब्रा सारक एबा तिब्रा जे दं बिदिनो अमहाय तांथों अमहाय किता थुजोबथों आंनि बागै जों माहाय भिडिअ रखायो जों अर जास्ट एन्टारटेनमेन्ट जास्ट भिउनि बागै जास्ट साबस्क्राइब अमहाय खायबो जोंखौनो साबस्क्राइब नायनो आबो नरक साइमानाव भिडिअ नायनाय फ्रात थांनाय खायबोनो अमहायके माना खायलायनाय माने बरफ बुजुय माना खायनाय नांगौ साबतामो आमका बेलाय जायाखलाय गेसिनि बिसरा मन्जो दिनै तामु दंलांका खरबसा सिनि सिगलि गरमनि बरफ बाय गरमनि लुबुरक बाय अमहाय खायजाखा अमहाय गांके जों आबो स्लें वाट सिनि बुखु बायाबो साथाय गया आमहाय खायजागै दंगो जों सादुजागै दंगो बे जों इनफ्लुएन्सार जों सुक दंया जों खरांतिसाव हायबोनो जोंनो सिनिनो बन्द खालायो खरांतिसानानो अफ खालायो दामनि बागै जों भिडिअ खालायनायखौ जोंनो भिडिअ सांनानै गया दामनि बागै आबो कायसानि जों दंनाय दे नागा जेखुनु जागा इन्सिडेन्ट नंगौ थैयैबो जों थैनो फुनुक माया आबो जों सायमान बुलायबा बुलाय माने जों तिसाय मानिया जों तिब तिसाया बुलाय मारो दा आसुनो गारि बाबा बाबुर